तामुलपुरनि कुमारिकाता बगाजुलियाव जानो गोनां बाथौ हारिमाफुरि आरो भेटेनारि कलेज एन्ड हस्पिटालखौ थाबैनो गायसननांगौनि दाबि दिखांदों। थांनाय सानखालि तामुलपुर बगाजुलि गणेशगुरि गेलेग्रा फोथाराव बगाजुलि हालामनि मोनब्रै एफआरसिनि बानजायनायाव मोनसे गेवलां सावरायमेल खुंफुङो। बे गेवलां सावरायमेलनि गेजेरजों बाथौ हारिमाफुरि आरो हानि जेंनाफोरखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जायो। बेबायदिनो बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै कुमारिकाता बगाजुलियाव जानो गोनां बाथौ हारिमाफुरि आरो भेटेनारि कलेज एन्ड हस्पिटालखौ थाबैनो गायसननांगौनि सरकारनिसिम दाबि दैखाङो। लोगोसेयैनो बगाजुलिनि हाखौ थाबैनो नियादि पाट्टा खालामनांगौनि थाखाय आरो गुबुन गुबुन दाबि खालामनो बगाजुलि एफआरसिआ बेखौनो खावलायनो सानदों जेखिनि एग्रिमेन्टआव लिरनाय बायदियै जेरावहाय माने बिथांमोनहानो दिनै बेहाय जायगाखौ सेलेक्ट खालामोबा डिसिसन होबायबा जथेस्थ बेखौ गायसननो हानाय जायगा दङ। अलरेडि बे जायगाखौ जोङो मेपिंबो खालामनाय जाबाय। मेपिं खालामखांनानै बाथौ हारिमाफोराव बेसेबां होनांगौ, भेटेनारिनाव बेसेबां होनांगौ जों बेखौ ग्राम सभायाव मिटिं खुंनानै पास खालामनानै अलरेडि दोनखानाय जाबाय। मात्र जों बेखौल' खावलायदों दा बिथांमोना इमिडियेट बेखौ बिटिआर गभर्नमेन्टआ जा प्रमद सार चिफ सारखौ आं खावलायदों जाहाथे बिथाङा नैबे खामानिखौ मावफुंनायाव जथेस्थ जोंखौ हेफाजाब होयो। मानोना दा बिटिआरनि चिफआ जाहैबाय प्रमद सार, गासिबो बिथांनि आखायाव दं। ओंखायनो बिथाङा जाहाथे बे बुस्थुखौ जुदि एग्रिमेन्टआव दंमारोबा आरो थाबैनो नैबे जुदि जायगाखौबोथ' जोङो ग्राम सभा पास खालामना दोनखाबाय अलरेडि आरो बिनि थाखाय डिपुआ जि नांगौ बिथाङा माने हेफाजाब होगोन होननानै खोथा होलाङा। बेहाय साननांगौ जेबो गोनो गोथो गैया। मात्र जोंहा बेहाय चिफ सार जोंनि बिटिआरनि बिथाङा बेखौ मोजाङै दायथ' लानानै एक्सन लाबानो जागोन होननानै जों आसा खालामो आरो। बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि साननाया माबायदि जानानै दङ दायो नैबे जिहेतु फसंथानखौ लानानै? दाथ' बे अनुस्थाननि डिक्लार होनाय लोगो लोगो दिनै जुथुमानि गेजेरजों मोनथिबाय डिपु सारा मावनो हायो होननानै खोथा होलांबाय। एमएलए सारा 100% मावगोन होननानै होलांबाय। दा बेखौ आरोथ' बुंनांगौ जेबो खोथा गैया। बेनिफ्राय आरो देरसिन रंजानाय खुसि दिनैनि दिना आरो बुंनो थाङोबा दा बेफोरखौ मावफुंनायनि दिनै मोनसे फार्स्ट स्टेप होननानै जों साननानै लादों आरो दिनैनिफ्राय जागायजेनगोन होनना रायजो राजाया जोबोद रंजानाय मोन्दों आरो। नै खोथा दिनै नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों दिनै बेखौनो आं फोरमायनो सानदों जे जिहेतु आङो बाक्सा डिस्ट्रिक्ट फरेस्ट राइट एक्टनि 2006नि सोद्रोमा सासे सोद्रोमा। दा बे हिसाबै दिनैनि बे गेवलां मेलखौ जोङो बगाजुलियाव मोनब्रै एफआरसि दङ। बे मोनब्रै एफआरसिजों ज' जानानै दिनैहाय जों बेहाय आलासि हिसाबै गाहाय आलासि हिसाबै एमएलए सारखौ हांख्रायनाय जादों। बिथाङा फैदों आरो डिपु सार जिहेतु माने हानि बिगोमा फरेस्टनि बिगोमा जाहैबाय डिपु रेन्जार बिथांमोनहा नुजाफैदों। दा दिनै गोबां माने रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै आरो दल संगठन गुबुन गुबुन गौथुमनिफ्राय दैदेनगिरि बिथांमोना फैनानै दिनै बे हेफाजाब होदों। अलरेडि माने जोबनानै थांबाय। दा दिनैहाय आं बेखौनो बुंनो नागिरदों जोंनि बे जुथुमाया साक्सेसफुल जादों आरो जोंनि डिमान्डआ बेनो जे जेनेबा बगाजुलियावहाय दाख्लि बिटिआरनि एकर्ड बायदियै 1 नम्बरावनो जोंहा बेहाय भेटेनारि कलेज गायसननाय आरो बाथौ हारिमाफुरि गायसननाय, ओमफ्राय लोगोसे जोंहा बगाजुलिया फरेस्ट भिलेज जाबाय। बे फरेस्ट भिलेजखौ दा जोंनो नियादि पाट्टा खालामनांगौ बे मोनसे डिमान्ड थाबाय। आरो बगाजुलियाव दिनै माखासे खावनै जानानै दं। जोंहा मोनसेया जाहैबाय दरंगाजुलियाव गोलैदों आरो खावसेया जाहैबाय नाग्रिजुलि समाजाव गोलैदों। नाग्रिजुलि समाजाव थानाया गारजेन गैयैबो जादों गोबां उसुबिदायाव। बेनिखायनो जों डिमान्ड खालामदों जाहाथे बे नाग्रिजुलि समाजाव थानायखौबो दरंगाजुलियाव खौसेयाव लाबोनांगौ। दा बेफोरबायदि दिनै जुथुमानि गेजेरजों जोङो प्रसासन एमएलए बायदि दिनै फरेस्टनि सायाव डिमान्ड खालामदों आरो बिथांमोना आसा होदों मावनो हानायनि दिनै बेफोरखौ लामा दं होननानै बिथांमोना बुंदों आरो रायजो राजाखौ खावलायदों दे रायजो राजानिफ्राय खौसे थानांगोन, हेफाजाब होनांगोन। दा बेखौ जोंबो नोंथांमोननि मददआव जि हायो एमएलएनि गेजेरजों जि हायो बेखौ मावनो बिथाङा खोथा होलांदों आरो डिपु साराबो मोनसे गाव पावाराव थानाय हिसाबै बे पावारखौ बोरै इउटिलाइज खालामनांगौ बेखौ बिथाङा दिनै मावगोन होननानै खोथा होलांदों। दिनै जुथुमानि मेन थांखिया बेनोमोन आरो। बाथौ हारिमुफुरिखौ जों अलरेडि जेरैबायदि मावफुंनांगौ बिनि हाबाफारिखौ मावगासिनो दङ। दिनै बगाजुलि एफआरसिनि गेजेरजों मोनसे मोजांथार जों फिथाइ मोनगोन बायदि आसा खालामदों। बे एफआरसिनि दिनै मिटिं दंमोन। मोनब्रै एफआरसि दङ बगाजुलियाव। बे मोनब्रै एफआरसिनि रायजो राजा गासैबो फैजोबदोंमोन आरो बेवहाय बाक्सा जिल्लानि डिएफअ बिथां प्रबिर कुमार ब्रह्म बिथाङा फैनानै जेरैबायदि फोरमायबाय जे बाथौ हारिमुफुरिनि हाखौ बोरैहाय मोनथावो आरो बोरै मोननायनि राहा दं बेनि खायदाखौ बिथाङा होलांबाय। बे खायदाखौ जों दिनै बुजिनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। थ' बिथांनि मथे सरकारनि फालनिफ्राय बे बाथौ हारिमुफुरिखौ गायसंनो थाखाय बे बगाजुलि एलेकाया जिहेतुके रिजार्भ, बे रिजार्भनि बिगोमा डिएफअनो सरकारनिफ्राय डिमान्ड थांग्रोनांगौनो। सरकारनिफ्राय बे डिमान्डखौ हरोब्ला डिएफअआ बिनिफ्राय रेन्ज बिभागनिफ्राय
फरेस्ट बिभागनिफ्राय बिथांमोना डिमान्डखौ सरकारनि खाथियाव डिपार्टमेन्टलि पारमिसनखौ लानायनि बेबस्थाखौ खालामगोन ओरै होननानै बिथाङा बाथ्रा होलांबाय गतिके बावैनो जोङो बे बाथौ हारिमुफुरिखौ गायसननो हानाय बायदि जिथु सिस्टेम हा एलटमेन्ट बे एलटमेन्टनि बेबस्थाखौ जों लागोन होननानै दिनै गोसोआव जुनानै लाबाय हारिमुफुरिखौ जोङो दा बावैनो लुफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनायनि हाबाफारिखौ मावफुंहैगोन बिनि थाखाय जोङो एसेयावनो आसामनि चिफ मिनिस्टार बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माजोंबो रायज्लायखाबाय आरो मिनिस्टार रन्जित दासजोंबो जों रायज्लायखाबाय जे बाथौ हारिमुफुरि खेराइसालिखौ गायसंनो थाखाय बेखौ माबानो थाखाय फाउन्डेसन ले खालामनो थाखाय बिथांखौ जों खावलायनायाव बिथाङा बुंदों आंनो गायसनगोन नोंथाङा सिन्था खालामनाङा जेरैबायदि हेफाजाब होनांगौ जों हेफाजाब होगोन होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंखौ बाथ्रा होदों दुलाराय बाथौ गौथुमनो आरो रन्जित दास बिथाङाबो जोंखौ हेल्प खालामदों।